बे समाव यूपीपीएल राजखान्थि हान्जाया बीटीसीआवल' नङा बीटीसीनि बायजोआव थानाय गुबुन गुबुन बियाबावबो बिसायख'थि गेलेगोन। बे समाव गासै यूपीपीएल राजखान्थि हान्जाया 27टा बियाबाव एबा विधान सभायाव बिसायख'थि गेलेगोन होननानै फोसावथाय होदों यूपीपीएल राजखान्थि हान्जानि सासे गोख्रों दैदेनगिरि आरो बारग' ईएम बिथां रनजित बसुमतारी बिथाङा बे समाव मोनसे पलिटिकल बिग ब्रेकिं आपडेट नोंथांमोननि गेजेराव होदों। बे समाव यूपीपीएल राजखान्थि हान्जाया दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय बीटीसीनिनो जे गोदानै सोसनजानाय जे गामिफोर बिश्वनाथ गहपुर आरो सनितपुर बे सनितपुर जिल्लायाव यूपीपीएलनि दैदेनगिरिफोरा नुजाथि हैदों आरो बे समाव ब्लक कमिटि प्राइमारि कमिटि दानो थाखाय एबा दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय नाजादों यूपीपीएल राजखान्थि हान्जाया मिशन 2026 आरो बे समाव यूपीपीएल राजखान्थि हान्जाया बे समाव दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय बिश्वनाथ सनितपुर आरो गहपुराव नुजाथि हैदों आरो बे समाव यूपीपीएल राजखान्थि हान्जानि बिथाखौ गोख्रों खालामनो थाखाय प्राइमारि कमिटि ब्लक कमिटि दानो थाखाय थिरांथा खालामदों आरो फैगौ आरो बिथाङा बुंथिदों जे बीटीसी ओनसोलाव 15टा विधान सभा दं आरो बेनि अनगायैबो बायजोनि 12टा विधान सभायाव यूपीपीएल राजखान्थि हान्जाया गोख्रोङैनो बाहागो लागोनखौ फोरमायथिदों बिथां रनजित बसुमतारी बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव दोलोआरि बा दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय बे समाव सनितपुराव ब्लक कमिटि दानाय हाबाफारिया जाबाय आरो बेनि अनगायैबो प्राइमारि कमिटि मोनदाइन प्राइमारि कमिटिखौ बे समाव दानायनि थाखाय लाहार फाहार जाबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों आरो सप्तासेनि गेजेरावनो एबा से सप्तानि गेजेरावनो बे समाव यूपीपीएल राजखान्थि हान्जाखौ जेरैखि जाया गोख्रों खालामगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रनजित बसुमतारी बिथाङा आरो फैगौ जानो गोनां जे आसाम एसेम्ब्लि बे एसेम्ब्लियाव गोख्रों भाबै यूपीपीएल राजखान्थि हान्जाया बाहागो लागोनखौ फोरमायथिदों बिथां रनजित बसुमतारी बिथाङा। सेन्ट्रेल यूपीपीएल दोलोनि मोनसे रुटिन बायदियै जोंहा मोनथाम जिल्ला सानजाहा एक्सटेन्डेड मोनथाम जिल्ला दङ सनितपुर जिल्ला बिश्वनाथ जिल्ला आरो गहपुर जिल्ला। बे मोनथाम जिल्लानिनो दिनै बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय 220टा गामिखौ लानानै जोङो मोनसे यूपीपीएल दोलोनि ब्लक आफादखौ दानाय जादों आरो बे ब्लकनि सिङाव जोङो गासै 9टा प्राइमारिबो दानाय जागोन बावैसोनो अलरेडि दिनै जोङो प्लानखौ बानायजोब्बाय बे सप्तासेनि गेजेरावनो जों गासैबो खामानिखौ फोजोबगोन। गतिके खोब खुसि जे यूपीपीएल दोलोनि जा आइडियोल'जि एन्ड प्रिन्सिपल डिपेन्डिं अन द कन्स्टिटिउसन अफ इन्डिया दिनै गासिबो मानसिया सेटिसफाइ आरो दोलै नोगोरै बर'नि माहारियारि बादखौ दाखांनायजों लोगोसे एक्सटेन्डेड बर'लेण्डनि जेसेबां मानि गुबुन जाथि जनगोष्ठीफोर दङ इनक्लुडिं द 26 कमिउनिटिस फ्रम द मेइनलेण्ड बर'लेण्ड काउन्सिल गासैबो ज' जाजायै खामानि मावलांनायनि थाखाय बिश्वनाथ जिल्लानि बर' राभा गार' हाजं आदिबासि गुरखा गासैबो लोगो नांनानै दिनै यूपीपीएल दोलोखौ जथायै खौसे जानानै हेफाजाब होनानै 2026 मायथाइनि जा एसेम्ब्लि इलेक्सन जानो गोनां मार्च एप्रिलनि गेजेराव बेवहायबो जोङो दिनै माबोरै यूपीपीएल दोलोआ बिजाथि महरै देरहाहोनो हागोन बेखौबो जों बेवहाय सावरायनाय जादों। टटेलि जोङो यूपीपीएल दोलोआ बीटीसीनि मोनबा जिल्ला पुरुना बीटीसीनि मोनबा जिल्लानि मोन 15टा एमएलए कन्स्टिटुएन्सि आरो बायजोआवहाय जोङो 12टा टटेल 27 जोङो एमएलए सिटआवहाय यूपीपीएल दोलोआ बिसायख'थि गेलेगोन बेफोरखौ लानानैबो जों दिनै सावरायनाय जादोंमोन।